नै आबौ लोङा एसे मिथाइ हरदों नोंनो। नै प्लास्टिकआव दङ जा आबौ। मिथाइ? मा मिथाइ? आं गोदैखौ जानो मोजां मोना आबै। बुन्दियाबाय जा गला बेबायदि दङ दे। जा मा जानखाय गोदैखौ जाबालाय? जा मा गोदै जाया गोखै जाया बेलाय? जानांगौ गोदैखौबो गासिखौबो जानांगौ। गोदै गोखै गोखा गासैखौबो एसे एसे जानांगौ। आं माबा गोदैखौ जानो मोजां मोनथारा। दे जागोनबा जादो जायाबा दोनदो। इसिङाव दोनै खोबनानै दे मावजिया जाना थांगोन आरो जोंहा दायो नोंसा आइजों आंजों साहाजों जाफानांगोन बेखौनो। थां दोनै दां जायाबा थां। इसेल' जागोन दे। औ इसेल' जा। आइयालाय अबाव थांखो? आइया जि जाबदों। ए मा जानाय नोंसोरलाय सानजौफुलाय मा ओंख्रि जानाय? सयाबिन आलु भाजा। ए नों मा जानाय आबौ मोननायाव? जादों मायबा मायबि उदै बुंलायनाय मायबा मायबि होसोदों। अमाबो दाउबो ना बिदैबो होदों दाउदैबो होदों नाबो दङ मेल्ला। ए नोंनिया गोथाव गोथावथार। औ गोथावथ'र' मालाय खाना होदों नालाय मोजां मोजां होदों आरो। बा एसेबां होदों मायबा मायबि। औ मालाय साख्रि मावनायफोरा हरदोंनो फंबायफोरा बिसोरनो खरसा खालायदोंनो जाहोबाय आरो बयखौबो सानसे। औ मालाय फैसा दंना। औ ओमफ्राय नै बिहामजो ओइ खालाय बुरजा मानि लाना फैदों आङो अमानो हैथां। एसे बैयाव दोनहैदो थां आङो। खालायखौ लाबोदों दे हामबाय दे अमाफोरा जानो हागोन एसे। दानो हैनांगौ अमानो आदार होखांबायमोन आङो। हैथां एसे जाथो। र' होमब्लालाय हैना फैनि आं एसे। गासैखौबो लाबोजोबदोंना लाबोनो होनायफोरखौ? दै लाबोदों गासिखौबो लाबोजोबदों। बक्सि नों जेबो बावगाराखैथ'? दै बावगाराखै आं लिस्टखौ मेगन फुवार फुवार नायसो लाबोदों। गासिखौबो लाबोखादों नों टेनसन लानाङा। मोजां लाबोदोंना आपेलफोरखौ? फुजानि बाथ्राना मोजां मोजां होनो मोनाबा माबोरैबा मोनो। मोजां ना गासिबो फ्रुइट्सफोरा? मोजाङानो गासैबो मोजां। मोजां मोजां गासैबो मोजां। बै इसिङाव दोनहैबाय आङो नों नायहैथां फोथायाबा बिराद टेस्टि टेस्टि मोजां गिदिर गिदिर लाबोखादों आङो। जागोन दे मोजां लाबोदोंबालाय मा नायहैनो। गाबोन फुजायाव मोजाङै होनो हाबानो जाबाय। बिराद दामलै बुस्थुफोरा बाबरे बाब आपेला किल' 500 होनखादों। ए इसिबां दाम? औ मार दाम। बेनिफ्राय किउफोरखौ लाबोदों ना? जयग' सावनांगोन ना किउ नांगोन लाबोदों? लाबोदों जा गां होनदोंना गासिखौबो लाबोजोबदों होननानै लिस्टआव जा जादों गासिखौबो लाबोजोबदों। नै बेफोरथ' जाबाय र' दा मोनसे खामानि दंबावो नोंहा। गाबोनो थाइजौ बिलाइ माबा माबि बिलाइ बेफोरखौ नांगौ ना फुं सावनायाव दै सान्थिफोर माबानो सारनो आरो दुब्रि हाग्राबो नांगोन जोंहानावथ' दंना गैयाथाय नों नागिरना लाबो दे दुब्रि हाग्राखौ बेनिफ्राय थाइजौ बिलाइ बेफोरखौ। खामानि थिननायानो जोबा। लाबोगोन ना? जागोन दे जागोन। बेनिफ्राय फैसाया आग्लायदोंबा? बेखौनो सोंगोन सानखादोंमोन आं। फैसायाथ' खरसायानो थांजोब्बाय बार दाम माथो बुस्थुफोरालाय आग्लायनाय माने 50 थाखा ना माल'सो आग्लायदों। ए 50 थाखाल' आग्लायबाय? दे होमब्लालाय नांला दे। औ दे। आबा रनि सिखारदो। दिनै रबिबार होनना उन्दुबाय थासिगोन नामा नोङो? रबिबारबाबो सिखार आबा दिनै फुजा दंना न'आव फुजारिया सफैसिगोनानो जयग' सावनांगौ थाब सिखार। सिखार दे आबा अख्रा खालाया नोङो दाखालिनिफ्रायनो दुगैयाखै साननै जाबाय दिनै दुगैथारनांगोन फुजा दङ। अख्रा खालाया दे नोंनि बे अख्राखौ नायबाय थानो हाया आङो मिथिबायना बे अख्रा खालायावनो बेबायदि जादों नोङो। सिखार माबोरै दुगैनांगौ। रागा फोजोंनाङा गथ' आंखौ खर' गाज्रि जाखाना थायो आंहा। नोंनि बेबायदि फाल्थु बाथ्राफोरखौ नोंनि बेबायदि फाल्थु अख्राफोरखौ खस्थ' खालामबाय थानो हाला आं मिथिबायना लावथि बिउथि गोनां सान्थिनियाव सिखारगोना सिखारा नोङो। एसेबांनो गिदिर जादों एसेबांनो अख्रानि सायाव अख्राखौल' मिथिगौ। जायखिजाया माबा मोनसे खालायनो होबा न' खालाया बेफोरल' अख्रानि जाथि साला बिफा जेरै फिसा एरै सिखारदोंना सिखाराखै नोङो? सिखारगोन ना नेलावथि बिहरनांगौ सान्थिनियाव। मालायनि गथ'फोरा बेसेबा खोथा खोनासङो मिथिबाय सानफ्रोमबो दुगैयो दै गुसुजोंसो दुगैबावो नों ना दै गुदुं मोनबाबो दुगैबावा मा एसे गाज्रि मानसि मा एसे गाज्रि गथ' जोनोम होदों आङो। दुगैया बिफानि बंसआव सासेबो मोजां मानसि गैयामोन खोमा बे गाज्रि मानसिनि गुन माखासेखौ लादों नों जोंहानि जाथिनि सासेनिबो गुन मोजां लायाखै नोङो जोंहानि जाथिनि मानसिनि गुनखौनो लायाखै नोङो
गासिखौबो बे बिफा रादायनि मानसिनि बे बिफानि जाथिनि माखासेखौ लाजोबदों मोनसे मोजां गैया अख्रायावनो थैनो नागिरो अख्रायावनो नोंबो नोंफा बायदिनो रादाय बायदि नोंबो अख्रानि जाथि साला खर' गाज्रि खर' मेलेम गैयि अख्रानि जाथि अख्रा नङा नोंसो अख्रा खुगा नांनो रोंगौ हा खुगा नांनो रोंगौ मालायनि गथ'फ्रा बेबायदि नङा बिमाजों खुगा नांला मिथिबाय बिफाफ्रा मानसिनि न'नि मानसिया जाय बुङो जा बाथ्रा बुङो बेखौनो खोनासङो नों बायदि खुगा नांग्रा नङा हस्टेलाव दोननो नांगौ ना हो बर्डिं स्कुलाव दोननो नांगौ नोंखौ फन हरनांगौ आङो रजिखौ हो फन हरनांगौ बर्डिं स्कुलाव दोनहैनांसिगोन होननानै बर्डिं स्कुल माबारै सिखार होमबा न'खरा मोजां जाथों होननानै फुजा होनो नागिरदों बे आरो दुगैनो नागिरा बे खालसुनि सुदेमनि थाखाय आं फुजा होनो नागिरदों नुवाखै नों आरो दुगैया न'आव खालायबा जागोन नामा बे सुदेमानो नोंनि बिफाखौ जोंनिफ्राय सेख'नानै लांदों मिथिबाय बे सुदेमनि थाखायनो फुजा होनो नागिरदों आं मिथिबाय मोजां जाथों होननानै जोंफोरनि न'खरा बे सुदेमनि खालसुनिया न'खराव नांगासिनो बेनिखायनो नोंबो अख्रा खोमा बे सुदेमनि खालसुनियाबो नोंनियाव नांदों खोमा बेनिखायनो नोंबो अख्रासारा अख्रानि जाथि अख्रा गावासो आंखिनि फै फालतु नङा फै मायं नोंसोरनाव थांनो होननानै समखौनो मोनाखै आरो आङो सेंग्रा नायनो फैनाय मा जाखो थाङा आङो जायखि नायनो फैया मा थाङा बेलाय जाम्बि जाम्बिनिलाय थाङा आंहा सोमब्लाखौसो मोजां मोनो आं गिगथ' बे सोमब्लाजोंलाय थांनानै मा मोनजाहैगोन नोंलाय जेबो मावा मुवानो साख्रि मावनाय हौवा फैदों थांनो हाया नामा बेजोंनो खोब सोमब्ला नांगौ सोमब्ला जेबो गैया बे सोमब्लाया जानाय लोंनायल' बेजों थांनानै फुस्लायहैनो नागिरदों मावगोन आरोलै देनां दासो जेबो मावा सोमलाया देनांथ' मावगोन ना हाबा जाबा मानसिफोरा सोलायखायो सोलायगोन थां जेबो सोलाया बियो आरो बिखुनजोखौलाय नुदोंना नुवाखै नोंनि बिखुनजोआ बासन्तिया नों बे बासन्तिजों सोलिनो हागोन बेसोर आंखिनि माबायदिखा मोनथिखागौ बिमा फिसालाखौथ' गोसोथोयो थेयो बिखुनजोआबो बिमायाबो माबायदि होनना गाज्रि होननानै मोनथिखागौ नों बेजों थांगोन नों संसार जानो हागोन बासन्तिजों आयौ माबायदि खुगा थेवनो नों सोलिनो हागोन बेजों मानो हायाखै बिमाजोंलाय मासि फिसाज्लायासो मोजां जानांगौ बे फिसाज्लायाबो बेनो दे बिमा बिफानि सायाव जाग्रायानो बिफाया साख्रि मावो बे सोमलायालाय मा मावो जेबोखौनो मावा मालाबानो बिए पास जानानै माथो दंनो जेबो मावा मुवानो ओरैनो जाबथिंबाय थायो बेजों थांनानै मा मोनजागोन नोंलाय आरो गामियावनो हाबा जायो सोरबा गामियाव हाबा जायो माथो आं खोनानो मोन्दों माथो बासन्तिया लाङानो नोंखौ माथो लाङानो सैथारानो नायनोनो हायानो नों बेफोरखौ मोनथिखानानै थांगोन आरो बे बासन्तिनि सैनायखौ नाङा आंनो बे सैयाबाबो दरखार गैया नङाहाय आयं बे साख्रि मावनाय सेंग्रा फैदों माथो न'खराबो मोजांनो माथो बिखुनजोबो गैबावानो बिहावजो नोंजो आरो बे सेंग्राजोंल' जागोन साख्रि मावनायबो आयु इसिबां मोजां फैदों हौवा सेंग्रा नायनो खाफालानो फुलिबाय नोंना मिथिबायना थां बेजोंनो नों सोमलाखौनो मानो नांथाबबाय थाखो आयं थाङालां रावबो गैयाबाबो आंनि मोजां मोननायथ' नङाना बियो आरो माबा आंनिख्रुइ 10 बोसोरसो गिदिर जागोन नाङा आं एफा गिदिर सेंग्राजों थाङा थै जाम्बि मा गिदिर उन्दै बिलाय 10 बोसोरालाय मा गिदिर बिलाय हिनजाव मानसि ओरैनो दाबो हाबा जाबानो समान नुलांखायो हिनजावफोरखौ गिदिरसो नुखालाङो हिनजावफोरा थाबनो बुरियो मालाय हौवाफोरा बोरायखाया थाबनो समायलांगोन ना थाङा आं समायबाबो जाम्बिसो नोंबो आरो सोरबा गामियावनो हाबा जायो नामा गामियाव हाबा जाबा जेबो सनमान मोना थांबाथाय खामफ्लायबो होजानाय नङा जिराय होननानै आरोथ' आरो नोम्मा नोम्फाया बिजामादैखौबो अननाय नङा सनमान होनाय नङा आरो नोंबो सनमान मोननाय नङा बेबायदि गामियाव हाबा जाया मालाय गोजानाव हाबा जानांगौ होनबासो आलासि जानो थांनाय माबानाय जोंफोरबो आलासि जानो थांनो हागोन बेसे सनमान मोजां गोजानाव हाबा जाब्ला बे खाथि गामियावनो नुलायबाय थानायखौनो गोसोथोबाय सोरबा बेयावनो हाबा जाबाय मोजां मोनदों सोरबा गोजाननिखौनो लानो हादि बे गामि खाथिनिखौनो मोजां मोनबाय होनबा नोंबो सेंग्राखौनो मोनासै गामिनियासो थार गोसोजों मोजां मोनबायबा मालाय गामिनिफोरा गोजाननिफोरा गारजाबायसो आंहा बिसोरजों लाङासैयानोबा माथो खालायबावनो आंहालाय बेनिखायनो गामिनिखौनो लाबाय आरो बेफोर जेबो मोजां मोननाय सोजां मोननाय बेफोर जेबो नङा मिथिबाय हाबा जाखांनायनि उनाव गासिबो समान नायना थांनायाबो अनगोन मोजां मोननायाबो अनगोन नायना थांनायाबो मोजां मोननायसो जाहैखागोन नायनो फैनायदों थां माबोरै सोंला बेलाय जोंफोरखौ नुवाखै दा बेसे खस्थ' जायो साख्रि मावि फिसालायाबो मा जाना थाखो साख्रि गैयि मानसिजों हाबा जाबा नुवाखै नोंबादिया बेसे खस्थ' मावनांगौ जायो
नों नुखादों माथो माबोरै जायो अबस्थाफोरा बेखायनोसो बुंदों नोंसिनि मोजांनि थाखायसो बुंदों मोजां मोननायखौल' सानबा जाया मिथिबाय खायसे बाथ्रा माबा माबि गोजाननि बाथ्राखौबो सानहरनांगौ जायो बे सेंग्राया मोजांबाबो गुबुन बाथ्राबानो सोमलाया बे मानसियानो जेबो मावा लोंनाय जानाय सिगारेट सोरा बेफोरखौल' सोबबाय थानाय नुयो माबा खुगायाव माबा सावलिबाय थागोन माबा फानजागोन माबा सिखर जागोन माबा जागोन बेफोरखौसो नुबाय थायो मानसियानो माबोरैबा सोमफाफा इसेबो मोजां गुनानो गैया माखौ नुना गोसोथोनाय नोंलाय बेबायदि जालु जाला खालामबाबो गोसोआ मोजां आयं सोमलानिया जाम्बि गोसो मोजांजोंलाय मा जानो गोसो मोजांजोंल' सोलियो नामा संसारा मोजां जानोबा गासैखौबो नांजोबगोन मिथिबाय नङाबा मोनजानाय नङा नोंबा जेबायदि खामला मावथिंबाय थानांगोन नुवाखै जोंफोरा बेसे खस्थ' जोंफोरखौनो नुखायो बेसे खस्थ' जायो नों आरो बेबायदि खस्थ' हाबा जाबावनो नागिरदों बेफोर जेबो मोजां मोननाय सोमला थोमला सानबाय थानांला बे साख्रि मावनाय सेंग्रा फैदों थांजों बेजोंनो गोम गोम रायजो जाहैदों मिथिबाय टेनसन गैयि गोसोआनो गारनो हायाबा माबायदि गारनो मोनजायाबाबो मोनलोङाबाबो सोमलाजों थांगोन आं आयं नै गथ' खामानि गैया नोङो दासो र' देनांसो बुजिगोन थै आजिखालिनि गथ' मोजां फोरोंबा मोजांफोरखौ लानो रोङा गावसोरनियासो आंगांगो मा आयंआ थारखौनो बुंमारदों नामा सोमलाया हाबा जानायनि उनावबो सोलायनाय नङा नामा बेबायदिनो थागोन बेयो मा खालायनो आङो अरे पुजारी जी अब आ गए आइए हाँ हम तो आ गए पूजा की तैयारी हो गई ना हाँ पंडित जी हाँ हो गया आप बैठिए रुको मैं मेम साहब को बुलाती हूँ हाँ मेम साहब पुजारी जी आ गए मेम साहब अरे मेम साहब हाँ आई आओ पुजारी जी कहाँ है आप जी बेटी मैं यहाँ पे हूँ रुको पुजारी जी आप बैठिए थोड़ा मेरा बेटा नहा रहा है ठीक है सब कुछ तैयार हो चुका है बस मेरा बेटा नहाने का मतलब नहा रहा है अभी बस पुजारी जी हो ही गया आप बैठो हाँ 12 बजे से पहले हो जाना चाहिए जी पुजारी जी हो जाएगा सब कुछ तैयार ही रखा है मैंने बस पूजा में हवन में बैठना है ठीक है आप थोड़ी देर रुकिए मैं अपनी बेटी को लेके आती हूँ शांति पंडित जी को हवन वाले रूम में लेके जाओ तो हाँ जी मैम साहब चलिए पंडित जी